samtuli gulagabini election agent जोंङो अफिस सामु थाइमानि दल दल के खसारै जोंङो बिसालफोराव एजेम अफिस खसाय दंखा जोंनो जेसकेबोनो सिन दल फाइना फाइनानि साहाय जों बुरां जोंङो जेसकेबोन गासै सिनियो एजेनि कार्ड सेगनानि हाय दंखा हाइमबोनि जों टावार खसाय दंखा जों थांमैयां दंखा जों 2 घन्टा 3 घन्टा जेराव आसुनि दङ सिन दल मासा बुइरो हजाका आबां पुरि जों थागा ओंखारैनि दङ किनि ताई इब्रामसाय आइन बिदि जानाखि तमेरा पुना और फाइना फाइना नो तामी बाबे फेमनि हजाका और अफिस सामु थाइमानि काउंटिंग एजेंट बागै काउंटिंग एजेंट कार्ड नामे बागै कार्ड सेगिनाय जोंखा काउंटिंग एजेंट मा खालामनाय बागै बुंसनो थाव मा खालामनाय नर बदर पुलिस सामतुलि गलागाति आइन बिदि तिबे माथा ओके बदर का सपा दल का समय तो तैता सरकार रूलिंग को भी अच्छा ओके